रायजोफोरनिफ्राय अनसायनाय बिदिनो मोनदों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर आनसलिक कमिटि एबसुआव थानानै आं 20 बोसोर खामानि मावबोबाय। दा मावबोनाय लेखा रायजोफोरा आंखौ मिथिगो। मालाबा सोरनिबा बिपद आपद जायोबा जितेन मुसाहारिया होसोलाङो, जितेन मुसाहारिया खबर लाहैयो। आरो थिग बेबायदिनो जोंनि एरियानि जिखिनि इयुथफोर दङ, इयुथ्सफोरा आंजों दङ आरो रिक्सावाला, थेलावाला आरो माखासे खाथिना जानाय रायजो राजाफोरा, हाजिरा खामला मावना जानाय रायजोफोरा आंखौ जोबोद सापर्ट खालामो, लाइक खालामो, जोबोद मोजां मोनो जे एबार एसेम्ब्लि इलेक्सनाव जे नोंथाङानो उथिथारनांगोन, नोंथांनि बादै जों रावखौबो सिनाय मोना होनना बुंनाय लेखा आङो एबार एसेम्ब्लि इलेक्सनाव एमएलए हिसाबै उथिनो थाखाय आङो माने रेडि जादों आरो। आंथ' रेडि नङामोन। नं 58 तामुलपुर एलएसिआव एसेम्ब्लि इलेक्सनाव फरकामिं 2021आव आं एमएलए जानो गोसो गैयामोन। नाथाय आं जायगा जायगा गिदिंनानै आं मोनबाय मा जे रायजोफोरनि जि दाबि, ओरैबायदि दाबि खालामबाय जे नोंथांनि अनगायै जों रायजोफोरखौ सिबिनो हानाय नङा रावबो। ना प्रमद बर' सारा मोनसे खोथाखौ बा स्ल'गानखौ होबाय थादों जे परिबर्तन सरकार। बे लेखायैनो रायजो राजाफोरनि गोबां अभाब अभियोग दङ। सोरबा न' मोनाखै, सोरबा लेट्रिन मोनाखै, सोरबा लामायानो स्किमानो जायाखै, मालाबा दालांफोरानो जायाखै। बे हिसाबै रायजोफोरनि अभाब अभियोगफोरखौ एसे पुरन खालामनो हागोन होननानै आं सानदों एमएलए जानायनि उनाव। बेखिनि मिजिं दङ रायजोफोरनि इस्साखौ पुरन खालामनो थाखाय। ना रायजोफोरा नागिरदों जेनेबा एसेम्ब्लिनि जितु एमएलए दङ, सोरबा इमानुएल मुसाहारि, सोरबा XYZफोर दङ, बै समाव जेबो खामानि मावनो हायाखै होनना रायजोफोरा अजद दैखांदों आंनि सिगाङाव। बे हिसाबै बिथांमोनाबो परिबर्तन नागिरदों जे एबार गोदान एमएलए नांगोन आरो गोदान एमएलएआसो खामानिफोरखौ मावनो हागोन होननानै बिथांमोना आंखौ बारे बारे बुंनायलाय आङो नाजादों दा। ना बेनो टिकेट मोना होनना बुंनाय लोगो लोगोनो आंहाथ' एकदम बिसास दङ इउपिपिएलनि सायाव आरो प्रमद बर' सारनि सायाव आरो रोनगोरा सारनि सायाव बिसास दङ जे बिथांमोना आंनि कन्ट्रिबिउसनखौ मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादाव माबायदि आं खामानि मावबोदोंमोन। थ' टिकेट मोना होननाय लोगो लोगोनो आंथ' ओरैनो जना थानाय नङा। नाथाय रायजोफोरा बेखौनो बुंदों जे नोंथाङा टिकेट मोनाब्लाबो निर्दलीय हिसाबै नोंथाङा गसंथेदो, जों दङ नोंथांनि गेजेराव होनना बुंबाय। बेनिखायनो आं जिरायना थानाय नङा टिकेट मोनाबाबो। दा फरमस्ट माने आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव माने 20 बोसोर जाबाय खामानि मावनाया। थांनाय बोसोराव आङो प्रमद सारा बुंनाय लेखा आङो इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। डिस्ट्रिक्टनि दा वान अफ द सेक्रेटारि जानानै दङ आङो। दा आं जोबोद मोजां मोनदों इउपिपिएल दोलोआव खामानि मावनानै। आरो बे लेखायैनो आङो दलनि निति आदरखौ मानिनानै सोलिनानै आङो रायजोफोरनि जि गांनाय उखैनाय, जि अभाब अभियोग बेखौ पुरन खालामनो थाखाय आङो प्रतिज्ञाबद्ध एमएलए जानायनि उनाव। बेथ' मोजां सौभाग्य आरो बिराद गुड लाक होनना बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो मोननाया आंनि गोजोनथाव बाथ्रा। आरो दिनैसिम फैयै फैयै आं 20 बोसोर खामानि मावबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव। दिनै फैयै फैनानै आं बेखौनो नुबाय जे मोनफ्रोमबो रायजोनि खामानि दामानि बा कास कर्मआनो जा, माबा माबि माने फांसनानो जा, बेफोराव आं रायजोफोरजों जड़ित थायो। मानसिनि दुखु खैफोदाव आं खबर लायो, मानसिनि अभाब अभियोगाव आं खबर लायो। बेनिखायनो रायजोफोरा आंखौ मोजां मोनो। दिनै सेम इउपिपिएलआव फैनानै बेखौनो आं प्रब्लेमखौ मोनदों जे रायजोफोरा आंखौनो नागिरफिनदों जे जितेन मुसाहारियासो माखासे समाधानखौ खालामनो हायो प्रब्लेमफोरनि। गतिके जितेन मुसाहारिखौ जोंनो नांगोन एमएलए बेखौ रायजोफोरा बुंदों आरोखि।